लोगोफोर जोंनि चेनेलाव आं बयखौबो बरायबाय ओमफ्राय जों दायो टाउनाव दसे थांनो नागिरदों ओमफ्राय टाउनाव थांनानै बिबोनांनाबो टाउनावखा नालाय न'आ बेयाव एसे अमा बेदर लांफानो नागिरदों आरो टाउनाव मोनसे खामानि दङ बेयाव जों दायो थांगासिनो दाखालि न'नि अमाखौनो सिथारदोंमोन नालाय फानदोंमोन ओमफ्राय बेखौ फानजोबनो हायासै नालाय ओमफ्राय दायो आं बिबोनांनो एसे लांनो नागिरदों आरो बेखौ गावसोरबो सानैल'खा एसेयानो थैयो उदालगुरिखौ मोनफैबाय जोङो नै सासेया बे सासेया बैयाव थाङो जोङो दायो बड'फा पार्कआव दसे फैबाय दसे हाबनोसै होननानै खाथियावनो फैखानाय नालाय नै मोजां मोजांथार लोगोफोर भिउफ्राबो बरिया बिराद बरिया नांखायो लोगोफोर जोङो उदालगुरियाव फैनाया दसे पार्कआव फैबाय नायलाबायनो होननानै जों फैफेराखैबोमोन नालाय दायो नै जि मोजां मोजांखा जि समायना समायना उदालगुरिनिबाबो दिनैसो फैदों जोङो दिनैसो नुफैदों नायदो बैयाव गाखोहैनांगोन दा ने नावआव आजा गाखोआ नावआव नैबे रेस्ट हाउस दां ने नैबे रेस्ट हाउसनो नायदो समायनाखा ओइ गाखोहैनो नायनोसैथ' बेयाव सालायग्रा दंखायो नामा ना गाव गावनो सालायनांगौ बिबोनांनावसो फैदोंमोन जोङो ओमफ्राय दसे पार्कआवबो बेरायफैबाय नै जोङो बै नावआवबो गाखोगोन जों दा खोनानोसै जोङो बिनि फिसानो जाहैबाय 60 ने औ 60 गाखोनायनोसै गाखोनायनो लुबैदों गाखोनायनांगौ बयबो सालायना होयोना गाव गावनो सालायनांगौ गावनो सालायदो ए इजिसो औ देरनानै फैगोन औ खबर जानो गिनानै नै बेखौ गानखाबाय जोङो सेफटियाव सेफटि बाबालाय औ बिराद मोजां नांलायबावो गाखोनो गानाया देग्लायलाय मालाय गानै गानै गाखोनोसै दायो होबाय जोङो दायो ओमफ्राय गब' जानो गिनानै नै बेखौ गानखाबाय आं सानस्रिनोथ' रोंखाया नालाय सानस्रिनोबो रोङा माबो रोङा ओंखायनो बाहाल मुन्दो गाननाय आरो गोथौथारनो नालाय मानसियानो थोरोबोनो दैया गानखानाय बायदि जाया
नोंथांमोना जायफोर फैफेराखै उदालगुरि बड'फा गार्डेनाव फैनो हागोन जायफोरा फैफेराखै बिराद मोजांखा भिउफोरा ओमफ्राय नाव सावजों मोनलायो बिबार आरो सेंग्रा सिख्ला लाइन मारिनो मोजांथार लाइन मारिनो मोजांथार नै सेंग्रा सिख्ला लाइन मारि फैसिगोन आरो ओइथिंजाय बे नावखौ गाखोखांबाय लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां मोनलायबावदोंसो गाखोनो नाथाय एसे खर' गिदिंनाय मोनदों आरो ओमफ्राय बैथिंजाय मा दङ नायनोसै जोङो दायो जाबाय गाखोनांला बायदिबो हा गोजौ गोजौ दोनजोबदों आरो ना गथ'फ्रा बेयावनो बिराद मोजां मोनो गेलेनो सोरबा सोरबा जि फैखायो ओमफ्राय मोनाथारबायबो खोमसि खोमसि नुदों ओंखायनो बारा सानाव फैयासैना जोङो बिदिब्ला जों पार्कनिफ्राय ओंखारलांबाय थानोसै लोगोफोर दानस'जोबनाय बियो माबासो बियो थांफिनसै दसे मानि थाबाय जों गोबावनो दायो जों ओंखारलांबाय नै थांसै फ्राइड राइस जानो नागिरबाय ओमफ्राय आंहा नै पनिर रलसो जागोन दिनै एग रल चिकेनसो ने चिकेन रल जागोन बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर बाय बाय